गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। गिबि खौराङाव दङ जाख्ल'नायनि सायाव आसाम सोरखारा गोख्रों राहा लादों। आसाम सोरखारनि मोनसे जाफुंसारनाय डाइरेक्टर भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसन आसामनि मोनसे हानजाया बजालि जिल्ला पाठशाला बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि रेजिस्ट्रार गुरुप्रसाद काटनियाखौ गोबांथार रां लानानै दायाव हमबाय। मख'नो गोनांदि गुरुप्रसाद काटनिया गोबांथार रां जाख्ल'नायनि उनाव हमजायो होनना मिथिनो मोननाय जादों। हादर नाङै 15 आगस्तखौ उदांस्रि सान फालिनो साखाफारा जानाय समावनो 15 आगस्त उदांस्रि सानखौ फालिनो हेंथा खालामदों उदखारि आफादा। मख'नो गोनांदि भारतनि उदांस्रि सानखौ बैकट खालामनो गोख्रों बिथोन होदों आलफा उदां आफादनि गाहाय परेश बरुवाया। बोसोरफ्रोमबो हादरनि उदांस्रि सान फालिनायखौ आलफा उदाङा हेंथा होबोनायखौ नुनो मोन्दों। देग्लायबो गोख्रों रावजों हेंथा होदों। सरकारनि नीतिफोरा थांनानै थानाय रावफोरखौ फोथांनासो दोननाय जानांगौ, फोजोबस्रांनाय जानाङा, बे बाथ्राखौ बुंदों खोरोमदाव औवारिया। आसाम केबिनेटआ सोलोंथाइनि सायाव लानाय थांखि आरो बिटिआर गोरोबथानि 6.3 दफा मावफुंनायनि सायाव सुबुं सांग्रांथि मेल लानाया दिनै 5थि सानाव सनितपुर जिल्लानि बेन्दोंआव थानाय राङापारा माइनर्सआव थानाय बिहुराम बर' गेजेर आरो गोजौ फरायसालियाव बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जथाय बानजायनायाव जानानै थाङो। बर' थुनलाइ आफादनि लोगो आफादगिरि मुरसि सितनाथ बसुमतारी मासि लानानै दैदेननाय सांग्रांथि मेलनि गुबै थांखिखौ बेखेवनानै होयो बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि मुरसि प्रसन्त बर'आ। गाहाय बुंथिगिरि महरै बाहागो लायो मिरु एबसुनि लोगो आफादगिरि मानगोनां मुरसि खोरोमदाव औवारिया। गाहाय बुंथिगिरि महरै बाहागो लानानै एबसुनि लोगो आफादगिरि मानगोनां मुरसि खोरोमदाव औवारिया बुङोदि सरकारा बर' आरो असमिया बिजोंजों लोगोसे गुबुन गुबुन बिजोङाव बिगियान आरो सानखान्थिखौ थाखो 3निफ्राय थाखो 9सिम इंराजि बिजोंजों इंराजियावनो फोरोंथाय होनानै बर' बिजोंजों लोगोसे हारिनि सिनायथिखौ फोजौनो नागिरनायखौ एबसुआ माब्लाबा गनायनाय नङा होननानै रोखा खालामनानै होयो। लोगोसे सरकारनि नीतिया थांनानै थानाय रावफोरखौ फोथांनासो दोननाय जानांगौ, फोजोबस्रांनाय जानाङा होननानैबो गावनि बिबुंथियाव दाजाबदेरनानै बुंबावो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। मिरु बर' माहारियारि फरायसा आफाद बनसु आरो क'क्राझार जिल्ला बनसु जथाय बड'फा उपेन्द्र ब्रह्म आरो मुंख्लंफोरनि गोथार खाम्फायाव मान बावनायखौ नुनो मोन्दों। मानोना बनसुनि दैदेननायाव फैगौ 9 आगस्तआव दिल्लीयाव जानो गोनां सोमावसारनाय हाबाफारिया जेन' जाफुंसारो। बर' माहारिनि देरसिन सिमां बड'लेण्ड आलदा रायजो सोरजिनायनि थांखिखौ लानानै भारत सरकारनो गोसोखांनाय गथायनो थाखाय बनसुआ दिल्लीयाव सोमावसारहैगोन। लोगोसे बे समाव दिल्ली फारसे आगान सुरनायखौ नुनो मोन्दों। फेरगाव आइसिडिएसनि बानजिनायाव मुलुगनाङारि गाइखेर दौनाय सप्ता फालिदों। फेरगाव खुदिया जौगानाय बिथांखिनि बानजिनायाव दिनै फेरगाव मोनसे हानजा सुनाय हाबाफारि लायो। फेरगाव आइसिडिएसनि गाहाय मावखुनिफ्राय हानजा सुनानै फेरगाव सोहोर जानानै सुनिबार सप्तायारि बाजारनि सेरजों फिन फेरगाव सारियाल जानानै गाहाय मावखुलियाव थुंगेफैयो। बाहागो लागिरि आइसिडिएसनि कर्मि हेल्पारफ्रा आखाइ आखाइयाव खुदियाखौ जोनोमनि 6 दानसिम बिमानि गाइखेर दौनो नांगौ, जोनोम जागोदान खुदियानो 1 घन्टानि गेजेराव बिमानि गोग्गो आहार जाहोनांगौ बायदि स्लगान लिरनाय बेनार फेस्टुन लानानै लामा लामा खावना फेरगावनि अख्रां सोगोमखांहोयो। बेनि गेजेरजों रायजो राजा आरो बिमा माहारिनि खाथियाव सांग्रांथि लाबोनो दिनै बे हानजा सुनाय हाबाफारिखौ लानाय जादों होनना फोरमायो आइसिडिएसनि नायदिंगिरिफ्रा। बाक्सा जिल्लानि मुसलपुरनि बालाफारायाव गोदानै बेखेवबाय डक्टर बि.आर. आम्बेडकार एलाइड हेल्थ इन्स्टिट्युट। देहा फाहामथाय बिफाननि थाखाय मोनसे मोजां खाबु लाबोदों बाक्सा जिल्ला मुसलपुरनि बालाफारायाव। बाब्रुभन बर'नि नाजानायजों मुसलपुराव नार्स सोलोंथाइजों लोगोसे गुबुन गुबुन देहा बिफाननि थाखाय डक्टर बि.आर. आम्बेडकार एलाइड हेल्थ इन्स्टिट्युटखौ थांनाय 4 आगस्त खालि बिटिआरनि राकेश ब्रह्मआ बेखेवनानै होयो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। 4 बोसोरनि उन्दै गथ'खौ बिमाया बेलकनिनिफ्राय गारहरदों। कर्नाटकआव ओरैबायदि मोनसे जाथाया सोराङाव फैदों, जायखौ नुनानै एबा मिथिनानै नोंथांमोना सोमोनांनायजों लोगोसे दुखुबो मोननो हागौ। गुबै बाथ्राया बेनोदि सासे बिमाया गावनि 4 बोसोरनि उन्दै गथ'खौ बिल्डिंनि 4थि फ्ल'रनिफ्राय गारहरदों। नाथाय सासे बिमाया माबोरै गावनि फिसाखौनो बुथारनो हाखो? बिल्डिंआव दोननाय सिसिटिभिआव रेकर्ड जानानै थानाय भिडिअनि गेजेरजों बे जाथाया सोराङाव फैदों। सुलुंनि गेजेरजों मिथिनो मोननाय बायदिब्ला उन्दै गथ'आ रायज्लायनो रोङा आरो खोमाबो खोनायामोन, जायनि थाखाय बिनि बिमाया गोबाव समनिफ्रायनो जिंगा सिबाय थायोमोन। नाथाय बेबायदि जाहोननि थाखायनो फिसाजोखौ बुथारनाया थारैनो साननो गोनां बाथ्रा। अदेबानि दायो गावनि फिसाखौ बुथारनाय दायनिगिरि बिमाखौ पुलिसआ जोबथेसालियाव लानानै थांबाय। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।